खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि। हामबाय गार्जा फोरबोखौ हस्तिनापुर गामिनि रायजो राजाफोरा गाजा गोमजायै फालिदों। हाबाफारि बायदियै गिबि हाबाफारियाव बाथौ धोरोमनि फिरफिला बिरहोनाय, गोथैसि बावनाय, बाथौ धोरोमनि आरज गाबनाय हाबाफारिफोरखौ मावफुंनाय जायो। हस्तिनापुर गामिनि रायजो राजाफोरा हामबाय गार्जा फोरबोजोंनो लोब्बा लाखिनानै HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। मख'जाथावदि हस्तिनापुर गामिनि रायजो राजाफोरा HS आनजादाव मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनायखौ गोजोननानै दिनै फरायसाफोरखौ बरायो। बिफा साजु बरगयारिनि आंगो फिसाज्ला शहीद स्वर्गयारिया सिमेन्ट सापुरि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिनिफ्राय 78.4 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हायो आरो बिफा सुनित बसुमतारिनि आंगो फिसाज्ला प्रशान्त बसुमतारियाबो इउटोपियान एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुल फरायसालिनिफ्राय 73.2 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय सानै फरायसाफोरखौ दिनै बरायनायजों लोगोसे मान बावदों गामिनि बाथौ थानसालियाव। बड'लेण्ड बुब्लि बिथांनिसिम गिबि गिबियावनो बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। जोंहा दिनै हस्तिनापुर गामिया दिनै हामबाय गार्जा फोरबोजों लोगोसेनो जों गिबि गिबियावनो सेथियाव जोङो फिरफिला उरायनाय 9 बाजियाव फिरफिला उरायनाय हाबाफारि लादों आरो बिनि उनावहाय नैथियाव जोंहा गोथैसि बावनाय एबा बिबार बावनाय हाबाफारि रुंसारिफोरनि आरो बिनि उनाव जोङो थामथियाव जोंहा आरज मोनथिना आरो बिनि उनावहाय जोंहा आरज मोनथिनानि उनावहाय थांनाय सेबा आसाम गभर्नमेन्टजों खुंजानाय HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय बिथांमोननि जोंहा मान बावनाय हाबाफारि बेखौ जोंहा लानाय जादों आरो बिनि उनावहाय जोंहा बिथांमोननो बावखांनायनि उनावहाय जोंनि माखासे गार्जा फुजानि जा नेम निथि दङ बेखौ जोङो खुंलांनाय हाबाफारिखौ जों सानसेनि हाबाफारि हिसाबै जों लानाय जादों। जिहेतु 2025 मायथाइनि जितु खुंजानाय जों दिनै HS आनजादाव जेरै सेथि थाखोआव उथ्रिनो हादों। जोंनि गामिनिफ्राय सासे स्टार मार्क लानानै जोङो पास खालामनो हादों। 78.4 जौखोन्दो बिथां साहिद स्वर्गयारि, बिफानि मुङा साजु स्वर्गयारि आरो बिमानि मुङा जारौ स्वर्गयारि। जों हस्तिनापुर गामिनिफ्राय बिथाङा जे स्टार मार्क लानानै मोजां फरायनानै पास खालामनो हादों आरो जों बुंनांगोन दिनै गथ'आ दिनै जोबोद मोजां फरायनायाव। बिनि बिफा आरो बिमाया एसेबां रोंगौथि गैया, फरायनाय नङा। बिथांनि बिमा बिफाया बुंनो थाङोबा जों फरायनायाव जेबो गैया होननानै जों बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा। बिथांमोना दिनै गावनि नामखौल' ओरैनो लिरनोल' रोङो। गोजौ थाखोआव बेफोरबायदि फरायनाय जेबो माबा गैया आरो रोंगौथि गैया, जेबो भयेस गैया। थेवब्लाबो जे साहिद स्वर्गयारिया गावनि साननायजोंनो गावनि गोसोजोंनो बेफोरबायदि थांनाय HS आनजादावबो बिथाङा सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हादों आरो दिनै HS आनजादावबो स्टार मार्क लानानै बिथाङा उथ्रिनो हादों। जोबोद बाख्नायथावना होननानै जोङो हस्तिनापुर गामिनि जानानै बिथांखौ जों साबायखर बावदों। दिनै जोङो बिथांनि मुङावनो दिनै जों हामबाय गार्जा फोरबोजों लोगोसेनो बिथांमोनखौ जोङो आर'नाइ बावदों आरो गामिनि नेमखान्थि बायदियै जोंहा मान बिलाइ बावो आरो बेजों लोगोसेनो जोंहा अनसुंथाइ हिसाबै एसे रांबाबो रां होनानै जोङो बिथांमोननो इयुनाव माबा मोनसे कलम बहि बायना लानो एबा एडमिसननि थाखाय एसे रां अनसुंथाइ होनाय जायो। बिथांमोननो जों बेखिनिखौ होनाय जादों आरो बेजों लोगोसेनो बिनि उनाव दंबावो प्रशान्त बसुमतारि। प्रशान्त बसुमतारियाबो जोंहा 73.2 जौखोन्दो लानानै बिथाङाबो सेथि थाखोआव उथ्रिनो हादों। बिथांनि बिफाखौथ' बयबो मिथिखायो, सुनित बसुमतारि आरो बिनि बिमानि मुङा पुर्निमा बर' बसुमतारि। बिथां सुनित बसुमतारिखौथ' बयबो मिथियो। बिथाङा गावनि रोंगौथियाबो दंखायो आरो गावनि गथ'फोरखौ माबायदि फरायहोनांगौ, माबायदि फोरोंनांगौ, माबायदि फरायसालियाव फरायनांगौ बिनि फारसे बिथाङा गोबां सांग्रांखा आरो रोंगौथि गोनांखा। बेनिखायनो बिथांनि गथ'आबो प्रशान्त बसुमतारियाबो दिनै 73.2 जौखोन्दो लानानै सेथि थाखोआव उथ्रिनो हादों। बिथांमोना जोंनि गामिखौ बे सेथि थाखोआव उथ्रिनानै गोबां जोंनि गामिखौ जौगासारनाय लाबोदों। जोंनि गामियाव गासै 3 होनाय जादोंमोन आनजादखौ। बे 3नि गेजेराव सासे नैथि थाखोआव उथ्रिदों। बिथाङाबो रहिला खाख्लारि, बिथाङाबो
55 जौखोन्दो लानानै नैथि थाखोआव उथ्रिनो हादों। नाथाय गोबां दुखु मोनदों बिथांनि बिमा बिफामोना। बे दुखुखौ बिथांमोना गोबां दुखुनि गेजेरजों सहायनाबाबो गावसोरनि माबाखौ फोरमायथिंदों जोंनो। थेवब्लाबो नैथि थाखोआव जे 55 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों बिथांमोनखौ जोङो बिथांखौ। थेवब्लाबो सेथि थाखोआव उथ्रिनो हायाखैबो साबायखर बावनाय थाबाय। 3 होदोंमोन जोंनि बे आनजादखौ। बेजों लोगोसेनो बिथांमोना इयुनाव माबायदि फरायगोन, माबायदि जौगाहोगोन, बेनि सोमोन्दैबो जों बिथांमोनखौ लानानै गोबां जोङो सिगाङावनो सावरायखानाय जाबाय, बुंफोरथिनाय होनानै जाखाबाय। बेनिखायनो इयुनावबो जों फैगौ एग्जाम होनो गोनां एबा गुदि फरायसालियानो जा, गेजेर फरायसालियानो जा एबा हायार सेकेण्डारियानो जा, गासिबोखौबो लानानै जों बिथांमोनखौ लानानै जोङो मासै मासनो मोनसे माने लाइमोन आरो गागि आफादजों लोगोसे सरजाबफानानै जोङो सांग्रांथि मेल खुंनायनि मोनसे हाबाफारि लादों आरो खुंबायबो। आरो मोनफ्रोमबो गरम बन्द'आवनो सामार भेकेसनाव जोङो बिथांमोननो जोङो गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि गासैखौबो लाफानानै जोङो फोरोंगिरि 4 5 होनाबाबो बिथांमोननो जोङो रां अनसुंथाइ होलायनानैनो बिथांमोनखौ जोङो इयुनाव फोरोंनायनि एबा सोलोंथाइ होनायनि हाबाफारिखौ जोङो जोंनि गागि आरो लाइमोन आफादा बे थांखिखौ लानानै दोनखानाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।